हेलो गाइस वेलकम बैक टू बिली ब्लग सो नोंथांमोनखौ बिली ब्लग चैनलाव आरोबाव फिन बरायबावनाय थाबाय सो दिनै आङो मोनसे आनबक्सिं मोनसे भिडिअ लाबोलायबाय सो नोंथांमोननो देखायलांसै मा बुस्थु इयो एक्चुअली आं माबा खालामदोंमोन आरोना एमाजनाव खालामदोंमोन दा नोंथांमोननो बिसिनानै खोन्थानोसै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ DSLR स्टैंड नै DSLR स्टैंड स बहुत गोनांथि जानायलाय आङो माने स्टैंड गैयामोन नालाय ओंखायनो दा स्टैंडखौ आङो एमाजनाव अर्डार हरबाय आरोना बारा लायाखै बिनि बेसेना जाहैबाय 1200 लादों आरोना बांद्राय नङा स मा मोनो नायसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ मा एथ' गोसा होयो भिडिअ बानायनायफ्रावलाय कार्टनाबो एसे डेमेज फैदों एमाजननिया फ्लिपकार्टना एसे फिटिं जायो आं फ्लिपकार्टआव खालामासै ओमफ्राय नैबे बुस्थु आरोना लासैलै एसेबाव वाव मोजां जागोन बायदि मोनदां नायनोसै बहुत प्रब्लेम जानायलाय आं माने स्टैंड गैया नालाय खेबनोबो स्टैंड गैया माबो गैया ओमफ्राय लोगोफ्राबो आखाइ मावो आखाइजों हमबाबो DSLR ओंखायनो स्टैंडखौनो मबाइलनिबो जायो आरोना मबाइल प्लास केमेरा बेवहाय आरोना दा नैबेनो आरोना बेखिनियानो आरो बेसेबां गोलाव जायो नायनोसै ओरै अपेन खालामनांगौ आरोना बेखौ ओरै खालामनांगौ मथा मथि 4 फुटसो दं आरोना गोलावा ओमफ्राय नै बेखौ क्लिप खालामफिननांगौ ओरैहाय प्रडाक्टआ एसे दामनिनो आरोना बांद्राय खमनिबो नङा एसे नायदो गाइस नुजोबनाय नंला नोंथांमोना गोजाननिफ्राय लाबासो नुगोन आरोना बेबायदि आरोना ओमफ्राय बेखौबो आरोबाव फोलावबावनो हागोन आरोना नैखौबो नैबे बुस्थुखौहाय बेयाव मोनसे दंबावो नैखौ खुलिनांगौ आरोना ओरैहाय ओरै खुलिनानै जों ओरै आरोबाव ओरै फोजोबबावनो हायो आरो नै मथा मथि 4 फुटसो दङ 4 फुटनि एसे बारा दं आरोना 4 फुटनि बारा दं ना 4 फुट जागोन एबारसो एसे मोजां जासिगोन आरोना भिडिअ खालामनायफ्राव बायदिसिना खालामनायफ्राव बिराद खस्थ' खालामोमोन ना ओंखायनो अनलाइनाव अर्डार हरबाय आरो आङो ना बेखिनियानो आरोना नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोन बायदि आंबो दावगालांनो हाथों ना मा होनो गाइसफोर बेनो आरोना ओरै फुसंनांगौ बेफोरखौ मोजां ना मोजांलै माथो एबार जासिगोनब्रा बिदि आरो ओरै फुसंनानै आरामसो मानो हाबाय नैबे मबाइलनि प्लास मबाइलनि मोनफायो आरोना ओमफ्राय केमेराया बेहाय मारिनांगौ जायो DSLRखौ ओरै फज'नांगोन नोङो ओरैहाय रोंखाजोबो नोंथांमोनाबो खालामग्राखाना एबार बांद्राय खस्थ' जानाय नंला आरोना एबारनिफ्राय एसे सहस जासिगोन भिडिअ शुट खालामनायखौ आरो गेम्बलनिबो एसे गोनांथि जादों गाइस सोरनाबाफोर सेकेन्ड हेन्ड दंबा खोन्थाहर लागोन आं सेकेन्ड हेन्डसो लागोन गाइस सेकेन्ड हेन्ड दंबा खोन्थाहर सोरनाबाफोर गेम्बलनि एसे गोनांथि जादों बहुत खस्थ'यै भिडिअ खालामबाय थायो आङो बिदिनो स' गाइस भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोनाबो एसे नायनानै माबायदि आंबाथ' बिराद मोजां मोनदों बुस्थुफ्रा थिगानो गासिबो नोंथांमोनाबो अनलाइनाव खालामनो हागोन आरोना अनलाइन खालामनो हागोन बेखौ बुस्थुखौ नाङोबा आरोना गोनांथि जादोंबा स' गाइस बेखिनि आरोना भिडिअआ दिनैनि थाखाय बाय बाय